जायफोरा नैबेबायदि फट' एडिट खालामनो लुगैदों नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय माबोरै एडिट खालामनांगौ नोंसोरनो खोन्थानो हागोन आरो नोंसोरो बेखौ खालामना लानो हागोन आरो नोंसोरनि मबाइलावहा दा बेबायदि फट'फोरा गोबां भाइरेल जादों आरोना ओंखायनो बेखौ माबोरै खालामनांगौ नोंसोरनो खोन्थानो हागोन नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय सिगाङावहा नोंसोर थांदो गुगोलाव थांनानै बेयाव लिरनानै हो नोंसोरो गुगोल जेमिनि बेखौ सार्च खालाम ओमफ्राय बेयाव नै फार्स्ट अपसन ओंखारखादों फार्स्ट अपसनखौ थुनानै हो ओमफ्राय बेयाव नैबे प्लासनि अपसन ओंखारदों नालाय बे प्लास बेयाव थुनानै होबानो जाबाय प्लास थुनानै बेयाव आपल'ड फाइल दङ बेयाव थु बिनि उनाव बे मोनसे दं फट'स एन्ड भिडिअ लास्ट मोनसेखौ थुनानै हो थुनाय लोगो लोगो बिदि फैगोन नोंसोर ओमफ्राय बिनि उनावहा बेयाव मोनथाम दर नुगोन खनायावहा बेयाव थुदो ओमफ्राय बिनि उनाव नै फट'सनि अपसन दङ फट'सआव थुनानै हो नोंसोरनि गासैबो फट'फोरा फैजोबगोन आरो आं बेयाव ब्लार खालामना होगोन आरो ना एसे ओमफ्राय बेयाव नोंसोरो मोनसे फट' लाबानो जाबाय नैबेयाव मोनसे फट' लानोसै आङो लोगोफोर बे फट'खौ थुनानै ओमफ्राय नोंसोर बे गाहायाव एडखौ थुनानै होबानो जाबाय एड थुनाय लोगो लोगो बिदि थांगोन ओमफ्राय बेयाव नोंसोरो बे जिथुनाखि नोंसोरनो कमेन्ट बक्सआव लिरनानै होगोन आं बेखौ कमेन्ट बक्स बा बे आंनि डिसक्रिपसनाव थांनानै बे लिरनायखौ नोंसोर सेभ खालामना ला बिनि उनाव नोंसोर बेखौ सेन्ड खालामनानै हो आरो अब्लाना बे फट'आ माने सारि गाननाय जानानै फैसिगोन आरो नोंसोरो दसे नेथ'दो आरो ना बे फट'आ माने सारि गाननाय जानानै फैसिगोन एबारबो जेनेरेटिं इमेज जानोसै बेयो नै बेबायदि जाना फैगोन आरो दायो बेबायदि फट'फोरा गोबां ट्रेन्डिं सोलिबाय थादों आरो ना ओंखायनो नोंसोर बेबायदि फट'खौ बानायनो सेस्था खालामनानै गोबां माने गावस्रायानो माने साफा फैखायो बेखौ ओमफ्राय सायाव थांनानै नोंसोर बेखौ डाउनलड खालामना लाबानो जायो बेयाव बे डाउनलड जाबाय ओमफ्राय नोंसोर बेनिफ्राय बेक जादों ओमफ्राय जेरै बेबायदि खालामबावनो लुगैदों बेयाव थुनानै हो आरो बेखौ नोंसोरो बेबायदिनो फाइल लाना फै नोंसोरो फट'खौ थांनानै आपल'ड फाइल खालाम फट'खौ थांनानै ओमफ्राय बे आखरखौ नोंसोर बे सिङाव लिरनानै होबानो जाबाय अब्लाना नोंसोरो माने नोंसोरनियाव माने बेबायदि सारि गाननायनि फट'आ फैगोन आरो एसेनोसै लोगोफोर